Ini to 23 Oktober এক মাস সিগাংনো চিনি সিভিল সোসাইটি ত্রিপ্রাসাদ দফারক 8টা দাবিनो তুই তিনি যে जोंर फुं 6टानि सिमिनो खवाइनि रामचंद्र गार्डनि बिसिं गलायजाक बेलफां गामियाव जों गोबांमा रामचंद्र गार्डनि बर' रक एसे टिप्रासा होनाय जों तिनि कुनु पार्टी यामो जों हानि बुसा होनाय जों तिनि अर लामा कासलाय दलायो मेन दाबिथ इलिगेल माइग्रेशन इलिगेल माइग्रेंट माने बांलादेश म्यांमार नेपाल जे जागोन फांथं इरफोराव जे अबैधभावे हाबजाक उ बर' रकनो चिनि तो खाय कारिना बागै चिनि मेन दाबि ते डिस्ट्रिक्ट वाइज ट्राक्स फुट गठन खायै ओ जागावो उ जे इलिगेल माइग्रेंट रंनो दाना बागै चिनि मेन दाबि आबन बर तंगतिनि त्रिपाक्षिक एकॉर्ड त्रिपुरा सरकार इंडिया गवर्नमेंट त्रिपुरा मथा नतुई जे चुक्ति मानी ते आबन बड़ा तंगो इटीटीएफ एनएलएफटी ते इंडिया गवर्नमेंट जे त्रिपाक्षिक चुक्ति माने आबरनो कार्यकर खायना बागै चिनि मेन दाबि ते त्रिपुरा हास्टेव इंडरलैंड पार्टमिट खायना बागै चिनि अ दाबि तंगो जों तिनि कुनु पार्टीया अर जों त्रिपुरासा दफा थांना बागै जों अर तिनि अंख लायजाक केबो माइसे एक फुङासि सिरि सारा पासता मिसिं अर चिनर जमाय दंखा जों चिनि बन टाक्स गरति सक्सेस जों 9टानि परे पिकेटिं अंखरनाय रापुरा रामचंद्र घाटो चिनि रामचंद्र घाट जे विधानसभा क्लाइमानि चिनि जे अ जागाव जों तिनि ते 9टा 9:30 दिगिव जों चिनि अरनि जे दफाना हामजांनाय जत बरफ खायो जों पिकेटिं खायनाबो अंखरनाय सक्सेस न वान सुबिनो खायो जेकुनु आंदोलन खायमान कासे फल फायो उल सिगां आसकसे जों जे त्रिपुरा जे टीटीआईडीसी मामाबो 1967 हयते यूजेस आंदोलन खायसे चिनि 84 मानो गोबांमा राज्य दं भारत बर्ष स्वाधीन पुरो कयटा राज्य दं 16टा राज्य दं मानि तिनि 29टा राज्य अंखा आमदे हायकेना जों आंदोलन खायमा थानाय सालसा माननाय यूजेस जे आंदोलन खाय 17 बोसोरनि परे टीटीआईडीसी माननगाय जोंबो चिनि म चुक्ति जे खायमानथ 18 मासिखौ जों बोसगाङाव तिबा आंदोलन खायथानाय तमाय